도전! 어이, 소리 잠깐 नोंसोरो? आरो मा जादों? नंगौखौ फोरमाय, आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो, बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों? जों उन्दै समाव गुथुं होननाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं, नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसिसो माथो। नाथाय दुखुथियानि आखायाव आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन, मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक। बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड। आंनो फिननाय नांगौ गुथां। आंनि आफाया पावर ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयैलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानसानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों। बेखायनो हाथियारसो बायदों आं, माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन।
हामा जाखिलायबाय हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै एथ' हरं हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा जेराव जागौ नोंबाय बावसो गफैबाय हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा दोन बाबु आयौ गिदिं नामा आयौ आयौ निमाहा होदोलै मानैसो आयौ आयौ नोंबो लिंदोंना नोंबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय आयौ दा फोजोबसैलाय दिवान बाबु आंनिफ्राय बै समाव साख्रि होननानै रायजो जाना दंना जानायखौ गोदैखां बानायसो आंनि लोगो सिखो हाबफिनो बानायसो माखासेखौ आं उनाव फोजोबसिगोन हाला देवानि बाबु जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारसोमफैदों सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों हाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारसोमफैदों दिनै नोंहा जेबो रेहाय गैया नै बिसोर बिजिरगोन मानो सिनायनानै सिनायै बादि जाब्रा बानायसोमोन बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो बे देवानि खबरदारलै खबरदारलै बानायसो माबा थ' आंहा हिनजाव दं नोमानै दंलै बानायसो गायसुला साला बाह माथो नोंखौ खम नङालाय मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो साक्सेस बिमला नों बिदि दुखु जाबाय थानो मोना नै आं सनानि हार लाबोदों नाजावदो जाम्बि आं नोंसिनि न'खरनि जाथायखौ गासिबो मोनथिजोब्बाय नोंसोर जेरावबो थांनो नांलिया बुथारग्राया सोर जोंनो फिननाय नांगौ बिमला नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन माबे माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन मा गाज्रि मोनदों प्लिज जाया अननाय फिननाय हो नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना आं आदाखौ गियो नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया मिजिं नों दिनै बहा दं आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो बे फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ हैद फाग्लि मिजिङा येस थांदो रायज्लायहैदो जों रावबो नायहरा औ जों रावबो नायहरा नायहरा नङा नोंसोर नायहरबाय था मिजिं औ फेरफेला मा खौरां आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों आं बुजियाखै नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय आंबो मिथिगौ फेरफेला आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै नाथाय नांगौ समाव आं फेरफेलाखौ देखायनायाव गोब्राबबो जानो हागौ नाथाय मिजिं आंनि गोसोआ दि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो थाथ'दो मिजिं लोगोफ्रा जंखायहरबाय बाय फैदो लोगोफोर बाबा रे जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय बिनि उनाव मा खालामगोन नों आं बाहेरायाव ओंखारलांनोसै ओरै गवा फारसे बेरायहैनोसै आंहा न'आवसो थानांगोन दे बिदिब्ला औ मिजिं औ फेरफेला मा आइ लाबोनाय नै नाङा फेरफेला आंहा हुदा गैया आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो थैद अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो औ नंगौथ' अननानै होफैनायखौ नों लानांगौ ला थाइसे हरनाय लादो Dear children,
So far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Navodaya School, Kokrajhar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 golds, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Navodaya Schools athletic meet here. And I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Navodaya School, Kokrajhar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. दै गांबायलै मैया लोंनाय बार जाथारदों थांनाय नोमाया दै लाना फैथों थाब लाबोथों आच्छा जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां हो सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ आच्छा आच्छा नों देगौबादि साहस दंथ' खोथा गैया बे खामानिखौ जों जेरैखि जाया गुड आच्छा जोंहा फेनलाया बहा थाबोखो बे लामायाव थाबोदों सोर लोंनो बिहरामोन दैखौ बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो जों बेखौ हाबना लांफानोसै थ' जों मोनाबोनो हागौ थाथ'दो मानोबा फैदोंमोन आंनि मुङा बुथं आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ मा नोंथाङा राजिथ' नोंथांनो 12% होनाय जागोन ओइ सार खिन्थु खामानि जाथारनांगोन नङाबा गथ'ना गाज्रि जागोन सारा जेबो गिनांगौ गैया मा गिदों नामा जागोन दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय अब्ला अकेथ' दे जागोन होमब्ला जों थांबाय फैदो माबा गारिनि सोदोब थ' दानिया अबाव गबाव नोंलाय दाउ मैना माबार ला खाफाल बियो खाफाल माबार ला फै
Enggak. Aduh, babar. Enggak. Babar. Enggak itu. Enggak. Sali. 나무 Gua 봐봐. ngomong ha? 비는 악리 카팔. 비는 악리 카팔. 비 어른발이 하그래요. 서를 카칼람 보는 거. Ayolah. Ang rika खालामगोन 능설. आं बे हाग्रानि राजा 라자. लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ